हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव बरायनाय बावहरनाय थाबाय नै जों दा बावखुंग्रियाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय गारिजों थांजोबबाय जोंना बिरबिला जोंना खाथिखा दसेनो मोनहैगोन जोंना जोंना बिरबिलाजों बेसेबा बार नांनाय आराम थान्दा थान्दा गोबायाबो मायाबो थांबाय खाथिखा जोंना दसेनो मोनहैयो क'क्राझारनि फ्लाइअभार दालां बे दालाङा जा गोलावखा आयु गारि दोननायनिफ्राय हाबजेनलांबाय बेखिनियाव गाहायानो लामाया ओमफ्राय गारि दोननायनिफ्रायबो जा गोलाव थाबायखानांगौ आयु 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 अयनाय गोलाव थाबायनांगौ आथिं आखाइ रुवाय जुलायनाय आयु जा गोजौमोन हाया हाया गाखोबोबाय जों मेंगुलायनाय बेसेबा गोजौखा एबारसो फार्स्ट टाइम ना हायाखै गाखो गाखो फैनानै नैयाव दसे रेस्ट लाथ'बाय जोङो बार बारदोंनियाव जि आराम सान्दुंमोन आरो होमबाबो बार बारदों नालाय इयाव जों थाथ'दोंमोन दसे थांथ'ला होलायबाय एबार गाखोनाया थाथ'नानै मेंगानानै दसे मेंगानानै थांफैयो ओमफ्राय दसे मेंबानो आरो जयो बेसेबां जयो मार मानसि आयु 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 हायाबाबो फैयै फैनानै मोनसे मन्दिर मोनफैबाय आरो जोङो खुलुमासै होमबाबो जोङो ओंखाम जाना फैदो दुगैदोंमोन दुगैनाया थेवबो ओंखाम जाबाय नालाय खुलुमासै जोङो दुगैबाबो आरो जाबखोसे गाखोबावनानै ससे थाबायनानै आरो मोनसे मन्दिर मोनबावबाय नाहैयासै जों इखो ओइ बावखुंग्रि लिरनाय दं नैयाव बेसेबां ट्राफिक आयु बेसेबा ट्राफिकखानो थाथ'सो गाखोबाय दं बेसेबा मेंखाबाय नै अबस्था गैला नै मेंनानै थाइबें जानोसै जोंहा थाइबें हाबोबाय आं गैला ना मोनसै मोननैसैयानो बारा गोनां गैला दे ओरैसिबाव आं खालाङा हाया आं खर'सो गिदिङो आं खालांबाय ओमफ्राय बायदारि गाहायाव नांगौ ओमफ्राय जोङो बावनानै फैब्र'ग्रोबालाय हिस्टर बावनानै केक
Em जोबथा हाजोसिम जोंबो थाथ'बाबो गाखोजोबथारबाय आरो थिखिनिसे अन्थायावल' जहैनो मोनासै सेंग्राफोरखौ मोनसेमोन नालाय जहैयासै जों जाग्रा लांफाखादोंमोन नै जोङो गाहायाव जाफैबाय एबारो बुद दाउदै मेंनानै उखैनानै साम'बो संनो लांखादोंमोन मेगिबो लांखादोंमोन साम' मेगि ओमफ्राय खुंखाजो अमा बेदर खुंखाजो